फैलायबाय बोथोर बावालिया सफैलायबाय बोथोर बावालिया सफैलायबाय फै बैसागु बैसागु जाहैबाय जोङो फाथारबारि गामि आरो सुबुंथिनि थान्दै बिलेश्वर ब्रह्मनि मुङाव बोसोरफ्रामबो बिदिनो बैसागु खुङो दाब दाब जायगायाव देग्लाय जों बाथारबारि गामियाव खुंदों जिहेथु माबा कभिड जेरावबो माने कभिडनि नियम मथे सोलिनांगौ हिसाबै जोंनो एडमिनिस्ट्रेसन आरो जाखिनि नियम दानानै हरदों जों बेखिनि नियमखौ मानिनानै जों दिनैनि बे बैसागु फोरबोखौ मानिलांनो सानदों आरोखि हाबाफारियाव दं दा गथ'फोरनि आर्ट बोनाय रिसाइटेसन ओमफ्राय जोंहा बैसागु खुंग्रि मोसानाय बैसागु खुंग्रिया जाय देरहागोन बे 10,000 रां मोनगोन आरो जोंहा सनानि मुखुट दंखायो बेखौ गानहोगोन ओमफ्राय सेकेन्डआ 8,000 1 रां ओमफ्राय थार्डआ 5,000 1 रां दा बेखौबो जोङो 2:30निफ्राय बादायलायगोन आरो दा बाव दाब दाब जायगानि गथ'फोर फैगोन 14 बोसोरनि गोजौआव खालि हिन्जावसाफोरनि मोसानाय बैसागु खुंग्रि बेखौ जोङो प्रत्येक बोसोराव खुंबोखायो खालि थांनाय बोसोरावल' खुंनो हायाखै आरो रायजो राजाफोरनो मास्क रानजोबदों मास्कबो रानगासिनो दं मास्क लागोन ससियेल डिस्टेन्स मानिगोन गासिबो जोङो गभर्नमेन्टनि गाइडलाइनखौ मानिनानैनो जोङो दिनैनि बैसागुखौ खुंदों आरो माबानि थाखायनो लिंहरनाय जायाखिसै कभिडनि थाखायनो जोङो बे गामिनि इन्टेलेक्सुयेल बेजोंनो देग्लायनि बैसागुखौ खुंनो लाबाय आरो गुबुन आलासि गिदिर लिंहरनाय जायाखिसै